Hai रायजोफोर दिनै बेसेबा गोबावनि उनाव आं खावलायै मोनसे फालतु ब्लग लाबोदों तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो ना मा होनो थुदो बिदिब्ला सिगांथिं नाय जों दा मानो थांगासिनो दं होनबा नै देखायगासिनो दं र' बेखौ नुदों ना सरप्राइज जों मानो फैदों होनोब्ला बेयाव जाहोनखौथ' खोन्थायाखै नालाय आं दा लासैसो खोन्थागोन ना मानो तो दिनै नै बेजों आरो आंजों मोनसे फट'शुट खालामनो नागिरदों तो नायलांबायथाय नै बिदिब्ला नायलांदो बोरै बोरै फट'शुट खालामो नायलांबानो जाबाय ना मा थु बिथाङा गरमथार फट' साफाय जायोनो तो नै थांबायना सासेया नै लामाया दै जाजोब्बाय दुब्लिया बिराद मोजाङानो खिन्थु बैसाग एलबामफोर लाबा मोजां जागोन बैसागाव मोनफैबाय बै दंफाङावनो नायलांबाय था नोंथांमोना आं फट'खौ स्क्रिनाव दा देखायनांगोन लास्टआव थु बिदिब्ला जोंना मोनफैबाय बेयावनो जागोन लकेसना बिथाङा मेकआप खालामनो नागिरदों दा नै मेकआप खालामदों बे दंफां गुदियावनो जागोन फट'शुटआ तो नै बगा एसे अलप सलप बगा हब नायलांदो बिदिब्ला ओरैजा फट'शुट खालामनायफोरखौ दा देखायगोन आं मोजां नुदो दा गुफुर नुदो दे थिगानो फुरा जाखांबाय दा थांनोसै जोङो नोंथांजों आंजों मोनसे शूट खालामबाय बारा मोजां जायासै मबाइलजोंसो खालामनाय नालाय अबावथ' मोजां जानो तो थांसै तो दिनैनि भिडिअ एसेनोसै होमबा ना मा बुङो मोजां नांदोंबा भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो लोगोसे आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामदो ना कि कय ठीक আছে बाय बाय